Inspili dari moktang inspili ओरै खिथुआवनो ओरैनो ओमफ्राय ओरैजों दङ नै लोगोफोरजों दा ओरै माबा फैथारखाबाय एसे ससे ना मा जायो थेङाव थ' हेल' गाइस वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव बरायहरबावबाय आरोना ओमफ्राय दिनै जोङो माने रोदा फिल्म नायनो नागिरदों प्रिमियार श' देखायोना रामफल बिलाव रुबनाल फिल्ड होनो रुबनाल फिल्ड हो रुबनाल फिल्ड आंथ' नुफेराखैलै जायगाखौ नोंसोर खोन्थानांगोन आं जोंबो मिथिया गाइस खोन्थाहरबानो जाबाय दा मा जायगायाव दङ बे थेङाव बारबोखाबाय जोङो थेङाव बारबाय रुबनाल जायखिया जोंना बेखौ मा गामिनोथाय मिथिया जिखुनु जों एसे थांबावबानो आफला मोनहैबाय आरोना ओमफ्राय जोङो दा थांग्रोसै आरोना गाइस नोंथांमोना नायलांबाय थादोल' होदो बयसा मोजां खोनादों दा कमेन्ट खालाम गाइस भिडिअ बानायनाया गोबाव जाथारबायमोन आरोना ओमफ्राय नै गोबावनि उनाव दिनैसो टाइम मोनलायबाय माने एसे बेस्थ' गोबाव फाग्ला बायदि लोगो मोनजोब्बाय आङो न'आवबो गैखायामोन माने गोबावखासैमोन न'आव गैया बे नै न'आव गैयिनि खारन सुब होमबालाय गाइस माने नायलांबाय थादोल' जोङो रोदा फिल्म नायनो थांगासिनो नायलांबाय थादो लाजिदोंनो ब्लग खालामनायखौ नङा नै बे लाजियोनो गाइस आं लाजियो ब्लग खालामनानै संसार खुंलांनांगौखौ बे रोंनाय नङा जे नङा फिसा फिसौ खांनांगौ इउटुब माबा अरे कहना क्या चाहते हो इउटुब चेनेल खुलिनानै फिसा फिसौ खांनायनि सिमांखौनो जे नङा गासिबो थेर बेथेर खालामजोबगोन बे लाजिनानैनो जामा बायदि थ' गाइस नै जोङो दा ओरै माबा सफैबाय मोनसे थिनालि ओरैजाय थांबा बालुगमारि मोनहैयो बालुगमारि थारुगमारि मोनलायजोबो ओरैजाय आफला मोनहैयो ओरैजाय हाइरडबो मोनहैयो गाइस हाइरड मोनफैबायानो मोनफैबाय सफैबाय नै लोगोफोर सफैबाय नै रोदा बे रोदा ना हा रोदा थाइगिर बिफांनि रोदा रोदा देसिनि नागिरनाया सफैबाय जों गाइस सफैबाय ओरै हाबथ'वाखै जों सिङाव दसे थानानै हाबनोसै हाबनो बानानै दाबो हाबथ'वा जोंहा ओरै थाबायलागासिनो आलासिफोरना जोंखौ एन्ट्रि खालायाखै दाबो ओरैसै नै लोगोफोर मानसिफोरा गोग्गोम बिहिर जाबायानो ओमफ्राय जोङो दा हाबथ'वाखै माने दाबो ओरैजाय गोग्गोम दङ दाबो टाइमा नायलाय खय जाखो हाबनो माने बहा हाबनो मोनदों आयौ 7टा पास जाबाय जाहैदों 7टा पास जाबाय 7टा पास ओमफ्राय दाबो हाबनो थिनटानि सिगां बावसो दां 447 दे होमबालाय दा हाबबा देखायसै गाइस डाइरेक्ट गाइस नै जों सिङाव हाबफैथारबाय दा खाथियावनो दङ रिया ब्रह्म मेडाम बेजों लोगोसेयैनो गासैबो रोदा बर' फिसाल फिल्मनिनो गासैबो महरगिरि एबा आर्टिस्ट नोंथांमोन आरो जोंजोंनो बाव हांख्रायनानै लाबोजानाय खुलुमबाय बयनिसिमबो ओंखाम जानानै फैयाखै नामाथाय माथो बिराद सिरि आरो खेबसेबाव आरो खननैबाव हाया सेंग्राफ्रा सिख्लाफोरजों हामारा गोबां रायजोफोर नुनो मोनदों आं थाजिम नुनानै बांसिन मोजां मोनदों एकदम गोसोखौ जस नों माबायदि मोनदों आंथ' गोसोआनो रायजोफोरनि गेजेराव जिरायहैफानानै रायजोफोरजोंसो हायलाला हुइलाला मोसाफैबानो गोसो जादों बेनोथ' नाथाय जोंथ' दिनै बेवहाय बिथाङानो जाहैबाय मिसेस रिया ब्रह्म मेनेजिं डाइरेक्टर अफ RB फिल्म प्रडाक्शन आरो दिनैनि नैबे रोदा सावथुननि प्रडिउसार बिथांखौ रोदा सावथुननि रोदा होननानै बुंबाबो लस जानाय नङा ना मा होनो रायजोफोर खेबसे गोबारै आखाइ खबनानै होबावनांगौ रोजा रोजा साबायखर दानिया जोंनि गेजेराव आरोमोन मोसानायावथ' गोरोन्थि थालांनो हागौ अब्लाबो गावनि साननानै आंखौ निमाहा होदो सनाफोर दे आखाइ खबनानै होनांगौ रायजोफोर
आदा मोसाखांनानै माबायदि मोनखो आयौ मोसाखांनानै बक्सानो सिरिखानोसैमोन भलिया मानो आरो मोसायै मोसायै गानानो रानखांजोब्बाय आंना थांखिया खेवनो हायाखै माबा लांफैदों फांखानो दरा फांजोबनायसोथ' दरानो थाला होनायसो आब' औ मोसाखांनानै माबायदि मोनदों आब'आ मेंजोब्बाय जोब्बाय गाइस जोब्बाय नै माबायदि मोनखो नायनानै मोजां मोनदों बरिया माबायदि मोनखो मोजां फिल्मालाय मोजाङानो नै ओरैनो मानसिया नाहरदो मानसि ओरैजाय थांला जोब्बाय मानसिफोरानो जोब्बाय गाइस बिर जाजोब्बाय नै गैला मानसिजों मानसि जोबजोब्बाय नै दानो थांथ'नो मोनैनि सिख्लाफोरजों नोंखौ सिनायलाथ' नोंखौ सिनायला जेबो मोगथांखौनो माबासो नुबाय मैदेरसो नुबाय मैदेरसो नुबाय मा ओरैबो ओरै गाइस थांनो मोनथ'यैनि सिख्लाफोरजों नायबोगोन नोरैसै आयौ सोर सोरखौ नायनो नायनोसो जाला जोब्बाय नै देखायहरनो सिख्लाफोरखौ देखायहरनो आग्ला सिख्लाफोरखौ बक बानायनो ओरैजाय गाइस न'आव थांफिनगासिनो जेबो मिथिला नै लामाया ट्राफिकआनो गोग्गोमोन भिडिअखौनो बानायासै आं थांबाय थानोसै लाजियो लासैनो जागोन रा थांगासिनो गाइस